ভারত মাতা কি শ্রী রেবতী ত্রিপুরা মহোদয়, এখানে উপস্থিত আছেন ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট খোয়াইয়ের শ্রী বিনয় দেববর্মা মহোদয়, তাছাড়া এমডিসি শ্রী বিদ্যুৎ দেববর্মা মহোদয়। Orang lo boro thang, sabo nok tangi tong kotor, sabo jaga pai tong, boro nok pai. Abo ni hisab tu, sanai, lama ka sanai, deputation donai, SDM ni 6,480 জন putar BJP joining khajani je puluk mani. Abo tu teli hek, abo bai chini warrior sara tripura ke nangi tong nai je timra sarok. Badan ya. Asunu ক্ষমতা tong kage 6,480 জনা যদি প্রেমথানি ঐতিহাসিক ঘটনা ঘটে থাকাকে আং চ্যালেঞ্জ লো খেনা ও মাস নি বিসিংলো ক্ষমতা দং ঠিক বিজেপি খানো দম কেরিউ দং হরনি বরনক চিনি মখাং সলিয়ারক তমু তি প্রাসারক ন তি প্রা একট রিখাং যাতে 80 জনা হাইদাঙ্গা নাংনাই বিজেপি খাইনাই তাই অরতাই বিজেপি খাইনাই তাতাল সানাই ববসা আছাইয়াপো ও দল জুলা বিজেপি अब हाइकेन जत जागा ताताल साइ दङ एडिशनल रां रहरियाव रां रहता साव सादिस लोगो हामबाय जत मिडिया ताखौ सङा जों दिनै आरो सानजा जराव अब हाइके कुथुंनाय माने गोबाग्रानि वारियर्स रक अबन जों कायसा जों अरब मासो लायका जों जतन साइमानाव मिया 24 तारिख अक्टोबर 2025 29 कृष्णपुर मंडल बाय তিনি মঙ্গিয়া কামি হাতিব মিয়া যে ফেক জয়নিং 480 ফ্যামিলিনি যে 6,480 যে ভোটার তুবাগ্রানি যাকাरै থানতানি যাকাरै যে পিপারামা থাই যাকাरै যে বিজেপি জয়েন খাইনি যে ফেক তাতাল খাইমানা অবনা সরাই খাইयै লুকরংनि बस्काङो नंनि माइदमे तिनि बरंगरां सार कमल कलै बिजेपि तिनि बरंगरां गियान तिनि लुकरंनि बस्काङो नारनाय ini anggapan sama tunggu jongoro kebo jongoro bawagara hamu tona kebo arat thangya ini ara bebas leader tongmai oro bawagara hamjagai sakala bo chagai tongmai abahai leader tongmai oro ang kaisa ka mung thaliya YTF ini presiden tonggo Onopis Deborma ini presiden tongne working president ini Ashok Deborma abang kare ini sabon chairman Manoranjan Deborma abahai khayai hebak di development presiden manai Sapna Deborma tai kereng orang hadar borok orang proman mian je hek joining no serai kai sanan bagai jeung tini orang nok marinka belake hambai sebai sukulbai tini borong bangkar kabna sanai hambai narok tini sungje orang press meet haimani tang bagi khai jotono chini Central Committee YTF ni BP Vice President Bosai Khanarika chini oro joto warriors bubagrana hamjaknai ro tongbayo miya norok nukna 24 tarik October ni salmariwo kaisa jumla joining angkai hino abono jumla BJP jumla joining khaika oro Jungluk Satamo Bebagai 480 family ni 6,480 জন putar BJP o joining khaikani je phunukmani abo totally fake abo bai chini warriors sara tripura ke nangi tongnai je tipra sarok bubagrana hamjagai tongnai rok tipra motha tongnai rok norok kha bainani nangyat kha tabaidi Jengmia rogono norokno jeng phunukha oro Krishnapur mondolo se joining khaine hingake Champaknogorni bas thainei bahaike borok tubuna nang oro Krishnapur mondolni bisingo se joining khaina hingke mandaini bahaike BJP kormi sokpai bahaike khwaini kormi sokpai obake বহিরাগত যে মিয়াও যে পরিমল দেববর্মা হনি যে খরকসা অর ইয়াক্তি সানাই বলত जों অর সিসিসিনিয়া বড় চিনি বুতারিয়া ই চিনরনি
খরকসা খরকनै বুতার দङ জয়নিং খাইকা जोंआबो स्वीकार खायो কিন্তু ওরা যে ৬,৪৮০ জন বুতার থাঙ্কা ঐতিহাসিক ঘটনা ঘটে গেল মানে আবো টোটালি जुमला फेक आबो नरक जतनो साइमानो गोबां तिप्रा सारक जों मियारक नुखा तिनिरो चिनरो तंबाय चिन बुमारक बरक पलिटिकल रैली बा बीजेपी नि पान्दा हनै साइ सिमाया ब्लैंकेट रिनाय खुतुं रिनाय ताइतामगो रिगनाय रिनाय ताइ खानामानिके रां बरिनाय अब हाइखायै गारि ओद होजाहाबदे नै गारि ओद दाइति फैलाय जाखा एके चिनी बरक रक बाक्सा हाइन हम दर रिं दिसिनजा हिम दिसिनजा का हाइन बर सिया पया बुनि रिगनाय रिसारतै गासै फैलाय के नरक जों बरनो भिडिअ फनुका अर 480 फैमिली नि 6,480 जन जुदि बरक हाबले मिया सोङै नायखा एसबी रकनो बरनि पुलिस प्रशासन रनो बुसुक बरगं खाना बुसुक चिनिबो प्रोग्राम तंमानि 37 माल जोंनो का परमिशन रिली आतामो चिनिबो खुतुं बागनानि ताइ ओ म्यूजिकल इंस्ट्रूमेंट रक बागनानि प्रोग्राम तंमानि जोंआबन बाय खेलाय चिनि बर अर फाइजाक 36 माल प्रोग्राम खायनानि बागै जों अर तंगै नाय दं गे कखा हाइसि गोबां मा बुखुक रक आबा हाइखायै रिगनाय खुतुं रां रिनाय हितु बुजाक मारक आबरक खरक साफान मो मानलिया बरक बरक एरें से बीजेपी नि बानाव तला हाबो नै अर जे 6,480 जना हिसाब खाइनायखाके कायसा फेमिलि 13 जना काइतं जोंनिया एसपी नि रिपोर्ट नाखा अर बुसुक बरक बांखना सारा बरक चिनि बरक मानसि चिनि पान्दानि बागैनि फाइबाय माने फाइबाय खेबा जोंअर तंबाय देनि चिनि बुखुराव तंबाय जो मियाव जतै बुसुक बरक बांखायनि जों मिया जों एसबी रंनि हयतोबो खबर नामोन जतै बरक बांमो 1200 अर बरक फाइमा 1200 ओ गेदारिंग आबोबो सावबाय अर चिनि वारिया सतिफ्रामो थाराव 36 मानो प्रोग्राम हनै खानावै फाइमानि आबरक बाय 1200 गाके 6,480 जना बरनि जयनंखा ओ जुमला पार्टी ओ जुमला दल ओ भाइकेनो जागा जागाव ओ भाइके फेक जयनिं खाइलाय दं ताखु बुखुग्रं हेगे आं कयना मुचुमान हेगे ताखुते बुखुक सं खुतुंबाय रां किसा मासा मानमाबाय रिगनाय बाय वाकसारिनाय हिनि तुबुजामाबाय पन्दिना हिनि तुबुजामाबाय चिनि समस्या समाधान ओंया आसनो क्षमता तंखाके 6,480 जना जुदि ब्रह्मथानि ऐतिहासिक घटना घटे थांका हांके आं चैलेंज रिओ खना ओ मासनि बिसिंनो क्षमता तंखे बीजेपी सरकार बीसी इलेक्शन खाइतो एडिशननि 2टा सीट ताबोगो कालाइजाक दङ बेकेन मानदाय पुलिस पोरताय कुलाय चाम्पाहर आबोना इलेक्शन खाइतो दूध का दूध पानी का पानी नाय साबो बां एडिसी आमचाय साबोनि एडिसुओ साबो ताबो फानो साबोनि फामतं जों ओ मासनि बिसिंनो जों फुलुंनायनि बागै राजि दं नाला खायनो मोजां नभेम्बर किन्तु बार खायरा गया किरिओ एडिसी इलेक्शन से खायमाया तिप्रासारनि जे हामग्राय बीसी इलेक्शन बीसी ओ गोबां मा सामंगिया दैमा नंगिया लामा हामिया पीडीएफ ने फान रां फायो कामके सामंगिया गोबां मा लुकरंनि जोंजालसे सामं खायजाया वाक सामान माबाय रिगनाय मान माबाय रिसा मान माबाय अभाइकेनो चिनि 70 बছর रमै रिगनाय रिसा खुतुं बागजागै चिनि पार्मानेंट सल्यूशन नांमानि चिनि मानथाय जों मानिया डेभलपमेंट ओ डेभलपमेंट बाय चिनि आसल जे मानथाय तिप्रासार यगनानि तिप्रासार फेक थानो कलगै तंमानि आगे हिगे गाड़ी कैसे फाइने खनाओ बाइक दी फाइने खनाओ बाइक के वो सरकार सबके साथ सबके विकास सरकार तंग थांताबो वागन को प्लंके फेंसिडल फाइ वा गाड़ी को प्लंके बाइक के तब निनी ड्रग्स फाइ इच्छा के दिबाबे अरनि लुकुरंग न हति प्रासारंग न ड्रग्स आरि बुथाना बागै अबाहाय के चोकले खाइ तंग ताखौ के बुखसं चिनि तिप्रा एकट इमप्लिमेंट खाया माने तामुबा आर्थिक राजनैतिक सांस्कृतिक
অর্থনৈতিক সামাজিকভাবে ডেভেলপমেন্ট খাইনাयनि বাগै বুবাग्रा ट्राइपाइटेड एग्रीमेंट खाइमानो इमप्लिमेंट खाइरिनानि रिया केंद्र सरकारनो दमकिरि दङो अमित शाहनो दमकिरि दङ अरनि बरगनो चिनि मखां सलियारक तमुनु तिप्रा सारकनो तिप्रा एकड रिखा हंगाके आसिजुना हायदाङा नांनाय बीजेपी खाइनाय ताइ अर ताइ बीजेपी खाइनाय गरिखां थांनाय बरगनो एकड तारदि हायनि कासो जागै दङ नों तिप्रा सारक नों पुनमा सामना बाय निनि बसा जों यगमानि मोदमानो जों खुदुं मानमा बाय यदि खुदुं जों बरिवो रिसा जों बरिवो रिगनाय जों बरिवो ब्लैंकेट जों बरिवो दङो जोंबो एडिशनिबो चिनि रेवेन्यू दङा बाय चिनि फान दङा बाय जोंबो रि दङ रियाङिया किन्तु अबाहायके तिप्रा सारना फेम लगै जुमला जॉइनिंग फेक जॉइनिंग खाइ ताबो तिनि बोचों खानाव मानदायो जुमला जॉइनिंग खारि दङ नै खाना बहायनो तागारजला खाइ दङ लुकुरगनो आं कयना मुचो ताखुक तेबुखौ सं चिनि सलिउसन तागारजला खाइ दङ लुकुरगनो आं कयना मुचो ताखुक तेबुखौ सं चिनि सलिउसन रिसाया चिनि सलिउसन रिगनाया चिनि सलिउसन किसा वाक बेनिफिशियरी मानमा बाया मुख्यमंत्री 25,000 रां मानमा बाया मुख्यमंत्री निनि दाम हिनाय खुतुं मानमा बाया चिनि सलिउसन ओ एडिसी बिसिंनि हा केबो पाइमाय आंना नांनाय ओ एडिसी बिसिंनि तिप्रा सारक काहामके तंनानि नांनाय ओ एडिसी बिसिङो रोंनो काहामनो नांनाय सा काहामंना नांनाय चिनि अधिकार माना नांनाय डाइरेक्ट फान फाइना नांनाय ओ हावो बयनि दफाताय हाबै मायांनाय जात जों थिनाङो फानो जों थाब्ला चाय फानो जों हा चालाङै फानो चिनि बसारक काहाम तंथुन चिनि बसारक बुइबे हाता सेक जाथुन चिनि हानि बसारक डाइरेक्ट फानमानै एडिसी जोंना महाराजा बीर बिक्रम कालांमानि ओ रिजार्व जागाव जों थिनाङो चिनि बुसु बसारक ताबो बलं कतरमा ताबो खालि दं थानो हापं हाताय खालि ओं दं थानो आरो ने बाहान बोथै तिनि तिप्रा सारो माने दंथुन आबन बरक साव एडिसी रां रहर एडिसी जे रां रहर माने काटाय जों इमप्लिमेंट खाइ तिप्रा सारनो जों बेनिफिट दङ जों चैलेंज रो मिया मुख्यमंत्री साहब ठीक भावे निनी यूटिलाइजेशन सर्टिफिकेट रही ईच एंड एवरी प्रोजेक्ट जों यूटिलाइजेशन सर्टिफिकेट रहरी दं ताकु तेबर हॉस्पिटल कत तांगना नंथन निनी स्मोक हाउस ने अंथन निनी लामा अंथन निनी बाजार सेट अंथन एस्ट्रो टाप अंथन एवरी प्रोजेक्ट जों पाई टू पाई जों चिनि यूटिलाइजेशन सर्टिफिकेट रहरी दं और जुमला सानानि ताई जागा करिखा मुंगिया कामिवा फायै फेक जॉइनिंग खाइनायनि तमुंनो आं हाय रिपीट खाइनाय तिप्रा सारकनि तिनि उन्नतिनिया लामा करै दै करै फिरां करै जों फाइनाय साल ओ तिप्रा सारकनि लामा करै दै करै रोंनो खामिया कारेन्ट करै दैमा नैया आबर अ रां र बर थां साबो नक ताङै दं कतर साबो जागा पाइ दं बर नक पाइ आबनि हिसाब जों साननाय लामा कासनाय डेपुटेशन दोनाय एसडीएम ने थाने जों बयकट खाइनाय ताकु टेबुकु जों बयकट खाइनाय बुबाग्रा बाय चैलेंज तारे दे हानि बसारो बाय चैलेंज तारे दे जों किरिया नरक नुखना मिया जे अर फाइनेरक सिनिया मोखां फातानि बरक तुबैसे अर जॉइनिंग नि खनागागन खारपाइका हावके खारपाइका गोबां बरक खारपाइका जॉइनिंग नि खनागागके जों आबहाय फेक जॉइनिंग नि जों बुख्रुबलाय मांखामो साबथिगलाय मांखामो प्रोग्राम खाइनारि याखाय मांखामो जों ल एन्ड अर्डर न जों बरम रो हासाव तंगचां तंनानि जों बरम रो डेभलपमेन्ट नंनानि बरम रो फिया जों मियाव आइनो जों यागा नालिया ताखु तेबुखु सं अभायगन आं कं साना मुचमके गोबां मजागन अमहायके फेक ताबो खनु कुन तिप्रा सारक इ खरकसा लिडार बीएससी चेयरमैन नि बागै खरकसा लिडार सामुंमानानि बागै लामानि सामुंमानानि बागै खरकसा लिडार नोंबनो रांमानानि बागै बने पोस्टिं गान्दारा तुमनानि बागै
bo chakri manane bagai chakri manma bai BSc chairman manma bai EM manma bai MDC manma bai মন্ত্রী চামা bai je prasaroni সমস্যা সমাধান নিয়া जों EM दङैबो जों समाजा समाधान खालामैया दङमोंनो सिनि टिप्रायाकत सिनि कन्स्टिट्यूशन सल्युशन तुइ माया सा आबोनि बागैनो थानथांनानै नांगौ बोबाग्रानो याकारे थाङै चले याखौनो सिनि गोबां मा बुमारक जतन तिनि फाय मिया फाइनेरबो तिनि फायबाय जा साव बरक जोंथ' ब्लेंकेट रिनान हुलिसि तुइ फायजागौ जोंथ' रिगनाय रिनानि तुइ फायजागौ अबेके जयनिं जों खारखा जों केबो तंया ओ फेक जुमला जे देशनि प्रधानमन्त्री निजेनो आं ईश्वर बे रहरदां मासे आं आमानि बहगनि आचाया ईश्वर बाय सामखायनि ताताल सानाय बबोसा आचाया पो ओ दल जुमला बीजेपी अब हाइकेन जत जागा ताताल साइ दङ एडिशनल रां रहरियाव रां रहरका साव फेक जयनिं खायो गोबां मा जागानो कतसो 15 लाख रां दायरि नै 2014 विधानसभा निर्वाचन निसिगां सामानि हदाउक्रारनो रां दायरिने 5000 के ताबक पर्यन्त 2014 सामानि हदाउक्रारनो ताबपन्द रां दायरिया भारतवर्षव बसर बुसुक 2 कोटी बसर 2 कोटी के चाकरी नानायनि सामानि बुको एड फाइका हेनो 2014 बीजेपी फाइका हेनो डाइरेक्ट फंड रिने एडिशनल 125 अमेंडमेंट बिल खाइनाय लोकसभा पाइखा विधानसभा पाइखा पुरानी कक जुमला सिमिसि आबन बागै महाराजाना डाइरेक्ट अटैक खाइ सौमियाव आबन बागै तब डाइरेक्ट अटैक जोंमा खाइके बिनो जों एलायन्स पार्टनार तङै पानो जों आबनो जों मा सावो सिनि बरम गनां मन्त्री सार अनिमेष देबरमा साथै जों दरकार क्षमता तंगेन एलायन्स जन दुमो तिक्लाय रहदे जों अंखारिया नरकनि सिंह साकाबा गासायनो सिंहनि खपताय फुइनाय जों सिंहनि खपताय फुइनाय नरक तङैनो नरक बायचुं बुलायनाय नरक बायचुं विधानसभाव कक सानाय निनि लोकसभाव कक सानाय एडिजे अधिवेशनबो नरक एलायन्स तंगै फान विधानसभा एलायन्स तंगै जों फातारबो सानाय बिसिङबो थान जों याकारेरिया ताकुते बुकुसं आबन बागै फान्ता बायदि आबन बागै खाता बायदि ताकुते बुकुसं फुनुगनाय जों तिप्रासार 11 महारानीपुर नि तिप्रासार और बाहायके तंग जों बोबाग्राना बोसोर सापुट खाइ दं अबन जों पुसनि बागैया EMनि बागैया MDCनि बागैया MLAनि बागैया तिप्रासा यगनानि बागै जितबा ओ हानाम थांनानि बागै जितबा खिनाङा थांनानि बागै जितबा ओ जबाना जों हायनो मोथागिया जे ताखुग्रक जे बुखुग्रक तिप्रासानो बोबाग्राना यासिमा फुनुगै थांनाय रक बुजिवै किफिले उलो एरें न हदाव दफाव बुमुं मांग्लाक दंमुं मांग्लाक सेलें मुंनाय आं नरक न जलिया नरक किफिलि आरो मुंसा करै आरो नों किसा रां मानानो आरो नों किसा मानथाय मानानो लामा मानानो BSc चेयरमेन मानानो ताबो मानानो आबो बाय तिप्रासा यगिया नों चिमि हामनाय विकास सिमियंनाय दफा विकास संग्लाक चिनि हदा विकास संग्लाक आबनि बागैनो ताखुकताय बुखुक सं आं आसुंनो कायना मुसुवो खा ताबायदि ताबेलि बुबाग्रानि लगे जों तंना नांनाय अ हाना फिया साकनि बुबाग्रा लगेरि तंमाबाय बुबाग्रा नचु लगेरि ओइ तिप्रासानो थान्ता खायखानिव नर दै बुचुबा देने आं जतन कबको हामबाय